होलांदोब्रा अननानै फंबाय प्लिज अननानै 10 थाखाल' होलां 10 थाखाल' नोंसोर बायदि मोजां फंबायफोरा जोंनो होलाङाब्ला ज'फोरनो सोर होबावनांगौ आगै सना होलांदो 10 थाखाल' बिदिनो जोङो बैसागुनि नामै गैयालै आब' गैया थाइसेबो गैथारा नै आंनाव नंमारगौ फैसायानो थाइसेबो गैया होबोजोब्बाय आं लामा बोरै पकेटआव दं खोमा नायनो मा पकेटआव नायलाबायनोब्रा गैया होनखाबायना नै थाइबा दङ लाखिनोबा लाखिदो लाखियाबा गैला दे गैयाबालाय माथो खालामबावनो जोंबायदि बुरिफोरनोलाय सोर फैसा होलांनो मालाय सिख्ला देलें मोजां गुफुरनोसो होलाङो दे थाइबाखौनो होलांदो आब' बिदि नङाब्रा खोथाया गैमारा नंगौ आंनाव सयथिबो होबोजोब्बाय आं लामा आउच सुग्रा जानजि सेरेरे मेगन बेरस्रां आसुगुर जुम्ब्लिद जोबोद नायनो समायनामोन थारैनो बे सिख्लाया अबे गामिनि माद अबेनिफ्राय फैदों ना सोरनिबा आलासिसोमोन नामा आंथ' बेखौ मालाबाबो बे जायगायाव नुफेराखैमोन अबेबा गामिनिसो नागिरफैदोंमोन नामा नाम थं बबेयाव थायो बेखौबो सोंनानै लाखिनो रोंलिया आङो नुनायावनो फाग्ला जाखाबाय नालायब्रा आंबो बोरै सोंनो हाबावगोन लाजिनायबो मोनो जानाय लोंनायावबो उन्दुनायावबो माबा खालि बेखौल' सानफ्रांगासिनो दङ गोसोआ खिंखुर एदावफैबाय थायो बिनि महरा जाखांफैबाय थायो हैना नै मैगंखौ लांफैलाय दामफोरानो जि गोसाथारसै बायनोनो हाला माथो गुमैसो माथो हेल' गुमै मा खबर औ मोजाङैनो दंजोबो गासिबो औ गुमै हायनायाबो मोजाङैनो दंथ'यो दा ओमफ्राय नै दासो दखानाव थांना फैदोंमोन आङो मैगं बायदिसिना गैया ओंखायनो लायब्रबदां ओमफ्राय नोंहालाय गुमै मोजाङै दङ ना जुखामा ओंखारहांबायना गुमै दङ गासिबो न'आवनो हा सैमा फाग्ला अबाव आं मोनथियाखैमोन नै दासो दखानाव थांना फैदों आङो सैमा फाग्ला ओंखारदों नामा आयु नंगौना गिलु बालुलाय ओंखारजानाय नंला माथो बिदिबा हाब मा जाबावनांगौलै गुमै बिदिबालाय नंगौना आयो अन्थाव बाथावनो गथ'फोरखौ मानो बिदि अरनांगौ जाखो आयै अबेनिफ्राय फैदों बे सैमा फाग्लाफोरखौ बुथारनो हायाखै होनबा इस मा जाबावनांगौ दालाय बोथोरानो माब्रै बिदि जालांखोथाय ओरै कर'नायाबो बांबोगासिनो ओरै सैमा फाग्लानि दावराव मा जाबावनांगौ जाखो बिदिजोंलाय मा सैमा फाग्ला ओंखारदों दे गुमै होनबा नोंहाबो एसे मोजाङै थाबानो जाबाय ना औ दे मोजांब्ला ना गुमै दे हायना लिंसारा बहा थांदो आरो आइयालाय आइया दङ लिंसारा आगैया बै बाहेरायावनो जिरायनानै दङमोन नुबोआखै नोङो सैमा फाग्ला ओंखारसो गारदोंनो आंहा मिथियाखै दासो नै गुमिया खोन्थाहरदो फन खालामनानै जेरावबो ओंखारथ'नो थिनथाराखै बे लिंसारखौ दा खोन्थानानै होबानो जाबाय अबावबा ओंखारलांलाबायथारो बियो मिन्थिथारा एकदम दे जागोन आं दा खोन्थाना होगोन ओमफ्राय मा मैगं लाबोखो नोङो बा दखानाव सोंदावनोनो हाला माथो दामफोरा ओरैबायदि दाम आयु आंथ' दिनै थाव गुबै लाबोनाया हेद लाबोला सानदोंमोन आङो लाबोआबालाय माजोंसो ओंख्रि जागौमोन दाम गोसाबाबो जाखानांखागोन माथो रावबो दामफोरखौनो खमायथारा नालाय जेबोखौनो बुंथारा ओंखायनो जेखौ बुङो बेखौनो होयो नालाय मानसिफोराबो ओंखायनो दखानदारफोराबो बारायनो चान्स मोनबाय दालिखौ सेरसे लाबोखाबाय आङो 80 थाखा गाहामथार थाव गुबैखौ 2 लिटार लाबोखाबाय आङो लकडाउनफोर जाबाय बायोब्ला दिगदार जागोन होननानै कर'नानिबो दावराव सैमा फाग्लानिबो दावराव ओंखारनो हाथारै जाथारबाय माथो खालामबावनो दालाय जाबायबालाय दे दा हराव मा संदो आं बै बारियाव एसे हाबना फैनि आङो बारियाव थांना लानानै दा थाम्फैया ब्रुं फैफासिगोनलाय दासोलाय मानो बारियाव थांबावनांगौ जाखो मोनाखानानैलाय लिबु मोननाय दं खोमा खाना लायनां दां खामदों जानो
आइयानो दहाय खाना लाबोखाबाय लेबुआ थाइनै गोरा गोरा जाबायमोन मानो थांबावनांगौ आथिं आखाइ सुनानै थादो आं साहा फुदुंहैनोसै ए आइया लाबोखाबाय आरो दे होमब्लालाय आं आथिं आखाइ सुहैनोसै दसे निउस नायनोसै आं ओमफ्राय दे होमबा आंबो साहा फुदुंहैनि र' बिहामजाय बाथिखौ सावखांबाय दा औ आयै सावखांबाय मानो गाबज्रायमोन आयै आं दिनै देहाखौ जि बोरैबा मोनदों ख्रुब ख्रुब मेंनाय मोनसोदों आयै आङो बाथिखौबो खुनुरुखुमसो सावबाय आङो मा जादोंथाय जानजियाबो जि ख्रुब ख्रुबनो रुमायसो गारदों आयै आयु बिहामजो बिदिनो मोनो आइ देहाखौ जानायनि सप्ता खनसे सिगां बेफोरबायदिनो ख्रुब ख्रुब रुमायखायो मालाय दे आइ जेबो नङा समनि सिगां बेफोरबायदिया एसे जाबाय थाखायो बेफोरखौ एसे सैज' खालामनानै थानो हानांगोन नोङो बारा मावलु मावलाफोरखौ दा मावसै आं मावजोबनोसै ओंखाम ओंख्रिफोरखौ आंनो संजोबनोसै नों एसे रेस्ट लाहैदो थां बिहामजो थां ओमफ्राय नै आं दहाय हाथायाव थांनायावहाय चक्लेट लाबोफादोंमोन आङो नोंनो बै मा चक्लेट होनोमोनलाय गाइखेरनि ना मानि चक्लेटआ दारिल ना मा होनो मा चक्लेट आयै बै नों जाबाय थाग्रा चक्लेटआ मा नाम होनोमोनथाय बे निला पेकेटनिया दारिल ना मा होनो नामखौबो रोंलायलांथाराहां नोंनि टेबोलाव गारबोदां थांनानै जाहैदो थां नों जाबाय थाग्राखाय लाबोदों आङो अ दारि मिल्कसो आयै औ बेनो दारि मिल्क ना मा होनो आंबो बुजिलायलाङा बारा मोजां जायखिया दखानाव हाबनायखाय आङो बेखौ नों जाबाय थाग्रा नुनायखाय लाबोफादां मोननै लाबोदों आङो थां जाहै थां फिसौफोरा मेलेम गोनांनो उजिफैथों दे होमबा आयै आं दसे रेस्ट लाहैनोसै दे थां आइ आं ओंखाम ओंख्रिखौ जगार खालामसै दानिफ्रायनो नों थांनानै रेस्ट लाहैथां राखेब बाबा बिहामजोनि देहाया जोबोद लोरबां जाथारबाय बारा गोबाव गैथारला हय दिनै गाबोनफोरनो जानो हागौ बेखायनो नोङो डिउटियाव थांथ'नांला सुटि लाथ'दो आरो बे सैमा फाग्ला ओंखारदों होननायाबो बिराद गिथावना जाथारबाय कर'नानि थाखायबो दा थांथ'थारसै नोङो हायोब्ला नों सप्ता खननैसो सुटि लाथ'बावबानो जाबाय जागोन आयै आं नाजागोन सारजों दाहाय रायलायहरगोन आङो मा होनहरो सैमा फाग्लायाबो जायखौ मोनो बेखौनो अरलाबाय थादों जाहैदों दहाय सासे मानसिया फट' हरदोंमोन आंनो सोरबा गथ'खौ खावलाय आखायावनो अरनानै थांजोबथारदोंनो जि गिथावना जाथारदों औ बेफोरबायदिनिफ्राय गोजान जानानै था दा न'नि सैमाफोरखौबो गिनांसिगौसो लोगो मोनदेरबायोब्ला अरलायलायबा बिसोरनावबो सनगोन बेखायनो गेटफोरखौ फांफा फांना दोननांगौ जाहाथे बायह्रानि सैमा मावजिफोरा हाबफैनो हाया ओरैनोबा सैमा फाग्ला अरजानाय मानसिफोरा बिराद गाज्रि जाथारो गिलु बालुनो दा कर'नानि थाखायबो ओंखारनो हाला सैमा फाग्लानि थाखायबो ओंखारनो हालासो जाहैबाय बोथोरफ्रानो बोरै बेबायदि जाखोथाय जेरावबो ओंखारनो हायैसो जाथारबाय नोंसोरबो गारि मटर सालायोब्ला एसे साबधान जानानै थां बाबा मिथिबाय जागोन आयै आंथ' फुल स्पिडआव मालाबाबो गारि सालायखाया बे लिंसारासो जि साखोलाबायथारो गाज्रि जागोन ना बायलांगोन ना मा जालांगोन जेबोखौनो मिथिखाया गथ'आ बेखौलाय आरो मा बुंबावनो दासो देरफुनाय गथ' आंफुङानो दाबो खाराखै बिएखौबो कमप्लिट खालामजोबबा मोजां जागौमोन आद्रा खिद्रा फरायनानै दा मा साख्रि मोनबावगोन बेलाय जेबो जाथाराबा आयै बेखौ ITI आवनो हगारनांसिगोन ITI फोरखौनो 2 बोसोरनि कर्स लानानै माबा नङा माबा मोनसेथ' मोनगोन ना आयै बियो बेखौनो लाहोनांसिगोन मानसिखौ बेखौबो मावनाय नङा बियो लहा थिखोनांगौ रुवा थिखोनांगौ होननानैनो माबायदि खामानि नांबावगौथाय बेनो फरायनाय लिरनाय गैयाब्ला अबेयावहाय मोजां खामानि मोनगोन बेखौनो बुरखाय लाहोनांसिगोन आङो बाबा सोंनाय नायहरलाय लोगोफोरनाव एडमिसनफोर जादोंना जायाखै जागोन आयै आं सोंहरनायगोन दाख्लै एसे नटिस मोननाय बायदि मोनदोंमोन आङो आं एसे बिहामजोखौ नायनि माबोरै दङथाय थ' आयै आंबो थांनि देहा गाज्रिफ्राव मालाबाफोर दै अरगाङोब्ला थाब हो थाब मोनलोङाबा मोनजायाबा खुद्रिखांनाय फैयो एसे खेल लाफाबानो थाबानो जाबाय जागोन आयै थ' होमबा थ'